बे समाव बर' बीजेपी खालामग्रा बिटिआर ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ ओंखारबोनो थाखाय खावलायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जायफोर बर' बीजेपीआव हाबनानै थादों बिसोरो बे बाथ्राखौ सानखांनानै अन्तत बीजेपीनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोनथायनि थाखाय गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनांगौ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा जाय बिथांमोना आथिखालाव बिटिआर ओनसोलाव बीजेपी खालामदों बीजेपीनि दैदेनगिरि महरै दङ बिथांमोना बे समाव बीजेपी नागारनानै फैनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव एमपी दिलीप शइकियानि जे बुंनाय बाथ्रा एबा दिलीप शइकिया जे 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक रैखाथि मोनसे आयेन बे आयेनखौ बे समाव बीजेपी सरकाराव फैयोब्ला बेखौ नायफामनाय जागोन एबा नासयनाय जागोन माबोरैहाय बीटीसी आव मोननै आयेन थानो हागौ गुबुन जे थागिबि रायजो राजाफोरा जाय असमियाफोर बेयो मानो गुबुन जायगानिफ्राय बीटीसी ओनसोलाव हाबायनानै थानो हाया होननानै मोनसे बेप्रुफसार आरो आयेन बेरेखा बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप शइकिया बिथाङा आरो बे दिलीप शइकिया बुंनायखौ लानानै बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय बिथाङा होदों जे बे समाव जाय बिथांमोना आथिखालाव बीजेपी खालामनानै दङ बीजेपीआव जाय बिथां बर' बिजाति एबा बर'फोरा बीजेपीआव दं बे बीजेपीआव थानाय सुबुंफोरा ओंखारबोनांगौ जे दिलीप शइकियानि जे बुंनाय बाथ्रा एबा दिलीप शइकिया जाखिनि बाथ्रा बुंदों बे बाथ्रा बुंनायखौ जुदि खोनायोब्ला बिथांमोना ओंखारबोनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव बीजेपी राजखान्थि हानजाया जुदि बिटिआरआव सरकाराव फैयोब्ला एबा बीजेपीआल' सरकाराव एबा पावराव जुदि फैयोब्ला मोनसे समाव 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ बे समाव गैया खालामनो हागौ एबा हुकुमनानै जेनेरेल खालामनो हागौ बा खालामनायनि मोनसे मिजिं दं होननानै भबिष्यवाणी खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे जुदि बीजेपीआ बीटीसीआव हारसिं सरकार सालायोब्ला बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 सिडुल जे जोंनि रैखाथि गोनां मोनसे हानि मोनसे मोनथाय एबा आयेन बे आयेनखौ बे समाव हुकुमनो हागौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे जाय बीजेपी खालामगासिनो दं आथिखालाव बर' बीजेपी बे बीजेपी नागारनानै बे समाव ओंखारबोनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा मानोना बे समाव बीजेपीआ बिटिआरआव जुदि सरकाराव फैयोब्ला पावराव फैयोब्ला बे समाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लक आरो 6 सिडुलखौ हुकुमनो हागौ एबा जेनेरेल खालामनो हागौ होननानै भबिष्यवाणी खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे फैगौ बीटीसी बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउ पिपिएल राजखान्थि हानजा बीजेपी राजखान्थि हानजा गुबुन राजखान्थि हानजाया गावबा गाव बिथांमोना बे समाव बिसायख'थि गेलेगोन आरो बीजेपी राजखान्थि हानजानि बाथ्राखौ जुदि मख'योब्ला थांनाय 2020 मायथाइयावबो बै समाव बीटीसी जेब्ला बिसायख'थि जादोंमोन बे बीटीसी बिसायख'थियावबो बिथांमोना बा बीजेपी राजखान्थि हानजायाबो हारसिं बा इउपिपिएलआबो हारसिं बिसायख'थि गेलेदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे समाव रोखा बाथ्राखौ बुंथिदों एबा बेरेखा बीजेपीनि बाथ्रा बुंदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बे समाव बीजेपीआ पावराव फैयोब्ला बिटिआरनि एबा बीटीसीनि 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ हुकुमनो हागौ बीजेपी राजखान्थि हानजाया एबा जेनेरेल खालामनो हागौ होननानै भबिष्यवाणी खालामदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा थांनाय बारावबो जों बीजेपीजों लोगोसे गेलेयाखै बीजेपी हारसिं इउपिपिएल हारसिं गेलेदों किन्तु मोननैहाबो बीजेपीहाबो सरकार दानो थाखाय जिखिनि नाम्बार नांगौ बेखिनि देरहानो हायाखैमोन इउपिपिएलआबो हायाखैमोन बेनिखायनो ज' जालायनो सरकार सालायबाय बेनिखायनो सरकारजों ज' सालायदों पार्टी हिसाबै निजा साननाय हनाय निजा निति आरो आदर्श दंखायो बे मथे जों खामानि मावगोन आरो बेनिफ्राय दिनै बीजेपीआ मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबबोगासिनो दं बीटीसी ओनसोलखौबो गाग्लोबनायनि मोनसे मन'भाबा बिथांमोना थागोन बे बिग ब्रादार एटिट्युडा बिथांमोना अरायबो थागोन किन्तु हेबुलि जों सोरबा पार्टीनि बिग ब्रादारहुडनि जिथु मन'भाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा जों रावखौबो गिया जों
जोंनि पार्टी हिसाबै जों मात्र 10 इयार्सल' जादों आरो बे 10 इयार्सआव जों जथेस्थ' मेच्युर जाबाय साननो हनो जाबाय निजास्व पलिसि दं निजास्व प्रिन्सिपल दं निजास्व अबजेक्टिभ्स दं आरो बेखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेनिखायनो बिजेपिआ बुंनाय बाथ्राखौ जों बिजेपिआ हारसिं गेलेनो नागिरनायाव जों गिनायनि कुइसन गैया जों रावखौबो गिया बिनिफ्राय दिनै बिजेपिनि डिस्ट्रिक्ट स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा बुंदों जे मोनसे जायगायाव मारै मोननै आयेन थानो हागौ जों 6 सिडुलाव बेखौ 6 सिडुलखौ माला खालामनाय जायो माला इमप्लिमेन्ट खालामनाय जायो जेब्ला मोनसे जातिया बुहुमनिफ्राय गोमालांनोसै अबस्था सफैदों बेबायदि जाति जनगोष्ठीफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेखौ स्पेसियेल स्टेटास दै कनस्टिटिउसनाव दोनदों आरो बेनिफ्राय माबायाव 1947आवनो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 समाव माबाया ब्रिटिश सरकार बानायनो गालांनाय जिथु आयेन हानि सायाव बेखौ एसे रिभाइज खालामनानै किसु मा खालामनानै रिफर्म खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट नि गेजेरजों चेप्टार 10खौ पास खालामना होदेरदों आरो बे जाबाय अनलि फर ट्राइबेल जिहेतु बे समाव 6 सिडुल गैयामोन बेखायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गेजेरजोंनो ट्राइबेलफोरखौ आरो बिथांमोननि हाखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था खालामदों आरो दिनै बेबायदि प्रटेक्सन खालामनो दोनामोनब्ला हयथ' आसामाव गासैबो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफोर दखल खालामजोबसिगोन असमियाफ्राबो बेयाव थांनानै थानो आगान होना थानो हानाय अबस्था जानाय नङामोन दिनै आरो बेबायदि अबस्था जानो थांगासिनो दं आरो बेनिखायनो बे 6 सिडुल आरो 6 सिडुल अरिजिन सिटु 6 सिडुल बे मथेबाथ' 6 सिडुल एरियायाव नन ट्राइबेल मानसिया सासेबो हानि मोन्थाय गैया खिन्थु जायफोर नन ट्राइबेला 6 सिडुल जानायनि सिगांनिफ्राय हाबनानै थायो बिसोरसो मोनो दा जोंनियावहाय बे एमेन्डेड 6 सिडुल बिनिखायनो बेवहाय नन ट्राइबेलफोरखौबो मोनसे लेन्ड राइट होनाय जादों स्पेसियेलि 2003 हालागै जायफोर नन ट्राइबेला बिटिसि ओनसोलाव हाबनानै थाखाबाय बिसोर आरो बिसोरनि गथ' गथायफ्रा 6 सिडुल एरियायाव बेखौ बिटिसि ओनसोलाव हा मोनगोन खिन्थु बाहेरनिफ्राय फैनाय नन ट्राइबेला बिथांमोना खुनु दिन हा मोननाय नङा बेनिखायनो जोंहा मोननै प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था लादों बेनिखायनो बे बेल्ट ब्लक आरो 6 सिडुल बे मोननैबो आयेना जोंनि बेवहाय इनटेक्ट थागोन बेखौ रावबो भायलेट खालामनो हाया खारन बे कनस्टिटिउसनाव गायसनजानाय मोनसे प्रभिजन आरो बेखौ भायलेट खालामोब्ला बेयो हयथ' एगेन्स्ट द कनस्टिटिउसन एगेन्स्ट द ल जाहैगोन बिथांनि बुंनाय बिथांमोना सरकाराव फैमारोब्ला बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि जे बर'फोर बा ट्राइबेलफोर बिथांमोना खैफोदाव फैनो हागोन बे खाटांखा बिथांमोना गाग्लोबनो जाजोबनो बे बिजेपिया जेथिया काउन्सिलनि सरकार सालायनो खाबु मोनगोन अब्ला बिथांमोना बेवहाय 6 सिडुलखौबो स्क्रेप खालामनायनि पसिबिलिटि दं कनस्टिटिउसना दानाय 6 सिडुलनि बेबस्था बेखौनो फोजोबनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ बेनिफ्राय बेखौ खालामगोन बेनिफ्राय लेन्ड जिथु ल बेखौबो डिजल्भ खालामजोबनानै मोनसे गोदान लेन्ड ल लाबोनानै बे ट्राइबेलफोरनि थाखाय जिथु स्पेसियेल स्टेटास दोन्दोंमोन बेखौबो गैया खालामनो हागौ बेनिफ्राय ट्राइबेलफ्रा गासैबो हानिफ्रायनो खारनो गोनां जानो हागौ एभिक्टेड खालामजानो गोनां जानो हागौ बेबायदि अबस्था सफैगोन आरो बेल' नङा जोंनि नैबेखिनि ओनसोलाव ट्राइबेल नन ट्राइबेल मोनसे क्लेश जानायनि पसिबिलिटिया फैगोन आरो बेखिनिखौ लाबोगोन आरो बेबायदि लाबोयोब्ला दिनै जायफोर बर' बिजेपिआव हाबनानै थादों बिसोरो बे बाथ्राखौ सानखांनानै अन्तत बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोन्थायनि थाखाय गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनांगौ